जतनो फाइन गाहाम फाइ मानजाक फाइनाय जत इलेक्ट्रनिक मीडिया प्रिंट मीडिया जतनो हामजांमा रगै ते हास्तेनि जत तिप्रासा लुकुरनो आनि पाइप्ले हामजांमा रगै दिनै बेलायखे कायसा नांगौ माने एनाउन्स खालायनानै थाङै दङो जतनो साइमानो चिनि तिप्रा इतिहास गोदोंमा बसर रङै गोबांमा नेता रक चिनि 184 जना हानि बुबाग्रा रंनि लाइबुमानि कक सावै गोबांमा पलिटिकल पार्टी रक सलै फायखा फियाबा जों नखा जे बुबाग्रानि लाइबुमानि कक सावै गोबांमा पलिटिकल पार्टी खाय फायफानो चिनि बुबाग्रा रंनि आचाइमानि थैमानि बर'नि इतिहास जतनो काहामखे सानानि मुसुक जाया बा बरम रनानै मुसुक जाया अमहायखे गोदोंमा बसर रङै चिनि तिप्राबो सलै फायखा दिनै चिनि बुबाग्रा प्रदुत मानिको नि तुइदुल माबाय जों तिप्रा मथा एडिसि हाफां फाइमानि यागुल पजा मानमानि यागुल जों चिनि लाइबु मानो हाय कि फिलै तबनानि बागै जों सागथारै दङो ओ सागथार मानि कायसा पाट चिनि बुबाग्रा बीर बिक्रम ने आचाइमा सालनो एडिसि खामानि सिमी ताबक सुक जरा कयसा मथानो ऑफिशियली महाराजा बीर बिक्रम ने आचाइमानि एबा थैमानि सालनो पालाया दिनै जों पालायनानै ऑफिशियली जों पालायनानै थांबाय दङो खोना जों महाराजा बीर बिक्रम ने स्टेचुबो आनबिल खायनाय बनि मोखां खुलावै रनाय लुकुरनि बागै जतनो नौवै मानानजा महायखे खुमलं नेनि फरेस्ट अमनि गानाव नेनि PWD ऑफिस नि बसकांगो अलरेडी पाइजाक खोना मोखां खुलावै रनाय मांथं खुलावै रनाय चिनि ओ प्रोग्राम नि बिसिंति गेचों चिनि ऑफिशियली एडिसि हाफांबाय चिनि बेबाक जोनाल ऑफिसर ने बरम रवै हहम ददम खलायै महाराजा बीर बिक्रम आचाइमानि साल पालाय जांनाय साउथ जोन नेनि बिसि मनो नेनि खुवायो नेनि दलायो मास मारावो अमहायखे थुं जागानो चिनि एडिसि हाफांनि जे ऑफिस दंमानि वो खोना बीर बिक्रम नि आचाइमानि साल 113 तम बीर बिक्रम आचाइमानि साल पालाय जांनाय चिनरो मेन प्रोग्राम और PWD ऑफिस नि बसकांगो लामा कसार चिनि महाराजानि मांथं मोखां खुलावमानि बिसिंति चिनि इनग्रेटर नाय चिनि बुबाग्रा प्रदुत बिक्रम मानिको तैबो चिनि प्रोग्राम न नायथाव खायनानि बागै राजमाता बुफाय सक फैनाय तैबो चिनि लीडर गोबांमा अजा मारक ओ पांडा ओ मानजानाय चिनि EM जतनो मानजानाय जे EM रक नेनि जोनाल वाइस चिफ गेस्ट चंगै थांनाय बरमनो बादोय जत EM चिनि ओ प्रोग्राम ओ फाय मानजाक फैनाय बन यागलो जों सारै छानजा जराव नवाय ऑडिटोरियम हॉल रसामंग मुसैमंगनि बिसिंति हायनो हाय हरबो कायसा प्रोग्राम नायथाव खलायै महाराजा बीर बिक्रम आचाइमाना सालनो रगै पालाय जांनाय जों अर साथाय खलाय गोबांमा बिसि रङै गोबांमा पलिटिकल पार्टी रक एडिसि एबा हास्तेओ नायकलै थांखा फियाबा जों चिनि बुमा बुफा चिनि लाइबुमानि जे इतिहास चिनि लाइबुमानो जों पावै थांखा इवेन चिनि आमा बाबानि आचाइमानि साल थैमानि साल केबो मैतो मायाफानो लेनिन नि बर्थडे निनि कार्ल मार्क्स नि बर्थडे रवीन्द्रनाथ टैगोर नि बर्थडे महात्मा गांधी बर्थडे अमहायनो जत मैतो माव फियाबा चिनि महाराजा बीर बिक्रम निनि महाराजा निनि राधा किशोर मानिको चिनि इवेंट ताबक गोथां तंनाय महाराजा प्रदुत बिक्रम मानिको नि आचाइमानि सालनो मैतो माया इवेंट निजेनि बर्थडे नो पर्यंत केउ साइमाया फनोंनाय हायफनो लेनिन कार्ल मार्क्स निनि अमहाय गोबांमा बायरेनि नेतारनि आचाइमानि सालनो हंके जों मैतो खलायलायि बरम खलायमानि पालायजामानि नौवै दं फियाबा जों चिनि लाइबुमा
जों बबायसि सिनि जागो जों बनो मैतो खायांखे जों कमावैसि थांनाय दिनै जों सोबानि बसंखो जोंनि बसं जों बमा बायसि जाग जोंनि महाराजा 184 जना ताबक बा 186 जना राजा जे साइ थांमोनि बरकनि ताबक फानो गोबांमा नग रग राजा खरक तंख निनि दालान कसानक तंख टेम्पल तांजाक तंख बरक बायसि जों सिनि जाग दिनै जों बनो बरम रया उल्टा फादार हानि फाइनायनोसि जों बरम रय इंगे ओ जागासि चिनि महाराजा बीर विक्रम हंखे तैबो आलादा आधुनिक रूपकार हजागो मॉडर्न आर्किटेक्चर हनै साजागो निरक जतनो साइमन महाराजा बीर विक्रम ने आमल चिनि त्रिपुरा हास्ते उत्तमा डेभलपिंग यांखा कम समयनि बिसिंगो नों 1908 आगस्ट 1908 आसायै 39 बोसोरनि बिसिंगो नों बथै थांखा इंगे पृथ्वीनि लाइबुमाओ निरक जतनो फिलै नायदि महाराजा बीर विक्रम हाय कम आयुओ थैयै निनि कम बयसो नो ब निजेनि दफा निजेनि हास्ते निजेनि देशनि बाङै जे सामं खायकलां माने अमहाय इतिहास के बुनि थानि करे किन्तु चिनि महाराजा बीर विक्रम खायकलांखा निनि ओ जराओ महाराजानि बीर विक्रमनि आमल चिनि त्रिपुरा हास्तेओ 4टा एयारपोर्ट दं निनि कयला शहर निनि खवाय अमहाय जागाओ पर्यन्त एयारपोर्ट दं तिनि निनि 70-80 बोसोरनि यागुल महाराजा बीर विक्रम थैमानि 70-80 बोसोरनि यागुल एयारपोर्ट खुंसा सितंसिउ तिनि महाराजा बीर विक्रम तंखांखे चिनि हास्तेओ 4टानि तै 10टा एयारपोर्ट उमै माखामो बनि वानचमु बनि विजनरी जों इग्नोर खायमेया जों बनो रेसपेक्ट खायै पर्यन्त जों खस खायबैमेया हायसि तिनि आगरतला सहरनो नायथाव खलायै सोनाखा स्कुल कलेज सोनाखा ओ जराओ नों भारतबर्षनि इतिहास फिलैनायदि भारतबर्षनि लाइबुमा फिलैनायदि जनसंख्या अनुपाते निनि भौगोलिक अनुपाते नायनायदि चिनि त्रिपुरा हास्तेओ जे स्कुल बांमानिसो अन्य राज्यों निनि दिल्ली हाय निनि मध्य प्रदेश हाय उत्तर प्रदेश हाय निनि महाराष्ट्र हाय ओ जागाओ नायनायदि बिहार हाय ओ नायनायदि जे हारे चिनि त्रिपुराओ स्कुल कलेज खुलक जागो आ जराओ भारतबर्षनि कयसा जागाओ नो अमहाय स्कुल कलेज खुलक जाया शिक्षानो बिले गुरुतर चिनि महाराजा बीर विक्रम तिनि ब फरेन कान्ट्रिओ बथाङै गोबांमा आमसायो गुरै फायखा इंगे चिनि त्रिपुरानो बमहाय जागाओ सावरैवानि हनै प्लान खायमानि किन्तु चिनि कपाल हाया चिनि दुर्भाग्य महाराजा बीर विक्रम दायतेनो चनैया करै थांखा इंगे जों बनो मैतो खायलायनाय बरम लायनाय हहम ददनि बिसिंतै त्रिपुरा हास्तेनि जत लोकरमनो कयनानि मुसुगो चिनि जून वाइस महाराजा बीर विक्रम आसायमानि साल पालायै तंगो आ जागा थाङै मानजाक बायदि तैबो चिनि अरक खमलं गानागिनि एरिया तंनाय वेस्ट जोननि जत तंनाय जत त्रिपुरा सा लोकरमनो आं कयनानि मुसुगो निरक चिनि अरनि महाराजा बीर विक्रम अनि मूर्ति बसकांगो चिनि ओ पांडा कतर माओ फाइ मानजाक फाइबायदि तैबो चिनि TFL त्रिपुरा फुटबल लीग महाराजा बीर विक्रम आचाइमा सालनो रगै जों खोनानि बिसिङावनो टोटेल चिनि 33 टा टीम तंगो 33 टा टीम नि बिसिङाव खोना 8 टा 10 टा अमहाय मैच स्टार्टिंग नाय महाराजा आचाइमानि सालनो रगै नैनि जोन वाइज थुं जागा जोननो थुं डिस्ट्रिक्टनो खोनांनाय गोमती डिस्ट्रिक्ट नाय साउथ डिस्ट्रिक्ट नाय नैनि नॉर्थ डिस्ट्रिक्ट नाय दलाई डिस्ट्रिक्ट नाय उनकोटी डिस्ट्रिक्ट नाय थुं जागाओनो खोनानि बिसिङावनो चिनि फुटबल बो जेङि थांजानाय पहिलावनो जों प्रेस मीट नि बिसिंतै साख्लाय रखा नैनि त्रिपुरा फुटबल लीग बमहायना जों चिनि महाराजा बीर विक्रमनो तैबो नेक्स्ट जेनेरेशन फाइनाय रनो बनि इतिहास बनि लाइबुमा तै बनि वानसमं बनि स्मृति बनि जे सामं ताङै थांमानि न जों जत त्रिपुरा सा लोकरमनो सिरनानि मुसु जों सिरoi मानखा हेंखेची चिनि त्रिपुरा सानि नेक्स्ट जेनेरेशन बहायनो चिनि इतिहास न बरम रबै फ्यूचर नि बागै जों वानसंनानि लामा फायनाय जों इतिहास करे हेंखे चिनि लाइबुमा करे हेंखे चिनि फ्यूचर बो करे जों प्रेजेन्ट जेमन तंतै पास नम्बर जों रेसपेक्ट खायनानि नांगौ हानि बाङै जों चिनि एडिसी हाफां बुबाग्रानि साखथार मुंबाय जों बसकांगो चिनि त्रिपुरा सानो
different angle ni simi जों सासालामाव तलांनानै बागै ते सिने मंग्रनानै बागै जों सागथारै दं जतन हामबाय खुलुमबाय